Wow, guys! Wow! What the beauty! Nih, ini bukan mati far, ini bukan mati. Nah, guys, ini bisa neng Greenland, Grassland. Kuno Silongau थांनो गोनां दरखार गैया. Locality. Hey guys, नै दाइजों दंफायो Grasslandआव. So guys, नाय wow, Grassland. So जों दिनै शुटिं लांनो फैदोंमोन आरोना, ओमफ्राय शुटिंआ दा हाबजोब्बाय जोंनिया, ओमफ्राय शुटिंआ दा एसे दा दंबावो आरोना. So नाय नै मोनागासिनो दा मोनानि 5:50 जाबाय. So नाय गोबां मानसि फैगासिनो मोनानि. So ओइथिबो नाय ओइथिबो ओमफ्राय जोंनि दिनै ग्रुपआ नै साथाम. ओमफ्राय हेथ' नाय खिथिगासिनो ओमफ्राय नैबे जाबाय बर नदि आरोना. ओमफ्राय दा जोंनि एक्ट्रेसफोरा खेबसेबाव फ्रेस जाना दैजों एसे दुगैस्र'ना दा खेबसेबाव नै देलायबाय थादो. थ' खिथिगासिनो नै दा देलायदों बिथांमोना नै ओमफ्राय एसे लाजिदो जानो हागौ होमबाबो आं खिथिनोसै नै लाजिदो बिथांमोना लोगोफोर जों दा फ्रेस जाबाय नै बिथाङाबो बिराद गोलोमबायमोन एक्ट्रेस बिथाङाबो दाबो जायगा फ्रेस जाबायना आराम नांबाय Joseph फट' खेबद' दे खेबबाय था नै दा जोंनिया एसे फट'शुट सोलिगासिनो. That's just my point of view. That's just my point of view. So guys, finally ना जोंनि शुटिंआ दिनै जोब्बाय नाय मौसमखौ नाय एसे जागासिनो नाय नेचार साना गोजा जाजोब्बाय हाबनो थाखाय. So नायथिया खोमसि नुदों आरोना ओमफ्राय जोंनि नाय थांसै जोंनि गारिया बेयाव दङ. So guys, दिनै जोंनि माबाया चेनेला मनिटाइज जाबाय. So I'm very happy guys. So बेफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखाय जादों guys. So again thank you so much guys. So मैया फुङाव जादों आरोना मैया फुङाव मनिटाइज जादों. So दिनैया बुंबाय. So बिराद हेपि आं. So हेपिनि थाखायनो दिनै जों मोनसे अभार डान्स मोनसे भिडिअ बनायबाय. So बिदिनो इयुनाव बिदिनो हेल्प खालामबाय थागोन होनना आसा फालिबाय. So guys जोंखौ 1K निफ्राय बिदिनो 10K जल्दि जाफुंसार होदो. ओमफ्राय जों आसा खालामबाय थाबैनो जोंनिया 10K साबसक्राइबार जागोन ना. ओमफ्राय जोंनि चेनेलखौ मनिटाइज अन जानायनि थाखाय. So guys thank you so much. ओमफ्राय जों थांसै आरोना ओमफ्राय मोनाबायबो. So बेयाव बडि रिक्स जायो आरोना ओमफ्राय मोनाबाय हाथि फैदै बिथ'ना नाय जागायदो बहुत बिउटिफुल. So बडि रिक्स आरोना ओमफ्राय नाय नेचार गासैबो बगामाथि पाहार हिमालय हाजो जोमै नांबाय पाहाराव ओमफ्राय सानाबो हाबबाय जों थांसै. So guys दिनैनि थाखाय बेखिनियानो. So लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअजों दिनैनि थाखाय बाय बाय.